बर'फोरनि गोथार धोरोम बाथौ साना सौफैगासिनो बोसोरफ्रोमबो बाथौ धोरोमारि बर'फ्रा 22 जानुवारियाव गोथार बाथौ सानखौ फालियो। बे गोथार बाथौ सानखौनो गाजा गोमजायै फालिनो थाखाय दाब दाब जायगानि बाथौ थानसालिफोराव बायदि लाहार फाहार खालामबाय थानायखौ नुनो मोन्दों। बेजोंनो लोगोसे बाथौ सानजों लोब्बा लाखिनानै दाब दाब बाथौ थानसालिफोराव आरज गाबबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों। बेबायदिनो क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय बालुकजरा गामिनि बाथौ थानसालियाव आरज गाबनाय हाबाफारिखौ लादों। बोहैथि दाननि फैगौ 24 अक्ट' खालारखालि गोथार बाथौ सानखौ नोजोर लाखिनानै एबा गोथार बाथौ सानखौनो लोब्बा लाखिनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिहोदों। बाथौ ट्रेडिशनेल कालचार रिसार्च सेन्टारनि बानजायनायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। ओनसोलनि गोबां बाथौ धोरोमारिफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गिबि गिबियाव आङो बयनोबो बुहुमाव थानाय बर' हारिनो बोसोर गोदाननि आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय। फैगौ 24 अक्ट'बराव नैथि मंगलबार एदिन गोथार बाथौ सान। बे गोथार बाथौ साननि थाखायनो जों गामि गामि बा थानसालि बेबायदिनो आर'ज खालामनाय हाबाफारिखौ लादों। थिग बेबादिनो जों दिनै बालुकजरा बाथौ थानसालियाव जों दिनै आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लानाय जादों। नंगौ, बाथौ धोरोमा जों मोनथियैनिफ्रायनो बुहुमा सृष्टि जायैनिफ्रायनो बाथौ धोरोमा दङमोन। नाथाय जोङो बेखौ गुवार फोसावबोनो हायाखै, जों फोसाबबोनो हायाखैमोन समनि आंखालाव। दा जों बेखौ फोसाबबोनो नाजादों, खालामगासिनो दं। थिग बेखौनो बे बाथौ थानसालिखौ जोङो जोंनि क'क्राझारनि उथुमै बागानसालियाव थानाय क'क्राझार बिद्यापीठ आरो गभर्नमेन्ट कलेजनि खाथियाव जों मोनसे गिदिर बर'नि बाथौ थानसालि जों लुखांबाय। बावैसो उनावनो जों बेखौ बेखेवनाय जागोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव लागोन। बै समाव जोंनि बाथौ धोरोमखौ सोर सोर लाखिबोआमोन, बे जायगाखौ सोर सोर बाथौ धोरोमखौ फोसावनो होननानै लाखिबोआमोन, बिथांमोनखौ जोङो जोंनि बाथौनिफ्राय सनमान होबोगोन। नैथियाव जोङो बाथौ धोरोमखौ बुहुमाव मोनसे बाथौजिम बर' हारिया थिग जेरेखम मालायफ्रा सिख, बुद्धिजिम, हिन्दुजिम जेरेखम लिरो, जोंबो बेबादिनो बाथौजिम लिरनो हानाय बर'फ्रा बिनि थाखाय जों बाहायबो सेमिनार खुंनाय जागोन। आरो थामथियाव जाहैबाय जों बेखौ बेखेवनायाव आसामनि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंलांनाय बादि जोङो भारतनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लाबोनाय जों लाहार फाहार खालामगासिनो दङ आरो रायज्लायगासिनो दङ। बेनि सायाव जों थांनायसो सानब्रैसोनि सिगां जोङो आसामनि मानगोनां बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथांजोंबो रायज्लायखांबाय। दा बिथाङा बे खामानिखौ, बे हाबाफारिखौ बिथाङाबो बाहागो लाफागोन आरो आलासि लिंबोनायाव। नोंथांमोन साफ्रोमबो मिडियाखौ मान बावबाय। लोगोसे नोंथांमोननि थ्रुयैनो जों गासै बर' हारिनि गाहाम हामलायनानै जों फैगौ माग दाननि नैथि मंगलबार एबा गोथार बाथौ सान, बे बाथौ सान फालिगोननि फंनैसो नोंथांमोननि दारानो मिथिसार होनो लुबैदों। माने जों देग्लाय नैथि मंगलबार, माग दाननि नैथि मंगलबार जे गोथार बाथौ सान, बे बाथौ साना जानुवारि दाननि 24 अक्ट' खालि गोलैदों। नाथाय दा जोंना जिहेथु थानसालि लुनाया दासिमबो जाफुंजोबैखाय, माने बेयाव जों दा स्थायि मोनसे दा बाथौ थान गैथ'यैखाय, दा जोंहा जिहेतु नै गोथार बाथौ सानाबो फैगौ, बेखायनो बे गोथार बाथौ सान फैगौखाय जों थानसालि लुनाया फ्राय जाजोबाखैब्लाबो, एसे आद्रा दंब्लाबो जोंनि बे माग दाननि जे नैथि मंगलबार गोथार बाथौ सान, बे गोथार बाथौ सानखौ फालिनो थाखाय सिजौ गायगोन जों। आरो बे सिजौ गायनायखौ जों जानुवारि दाननि 22 अक्ट' खालि लाहार फाहार खालामदों गायनो थाखाय। आरो बे सिजौ बारायनायाव जों माखासे आइजोफोर, थारमाने 15 बोसोर बैसोनिफ्राय 25 बोसोर बैसोनि आइजोफोरखौ माखासे मिडियानि थ्रुयै, अनलाइन थ्रुयै, दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयैबो आं फोसावनो लुबैदों। जों माने मोनसे आर'ज बिलाइ बिदों। थारमाने जाय जों 22 जानुवारि खालि जे सिजौ गायगोन, बे सिजौ बरायनायखौ, सिजौ रुजुननो जोंनो बे 15 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि गेजेराव थानाय आइजोखौ जों हांख्रायदों। माने
जों बिथांमोननि नाम माने माबादों बेनिफ्राय जाय बिथांमोना आर'जलाइ गथायनानै होगोन बिथांमोनखौ जों माने लटारि गेलेनानै जाय खाफाल गोनाङा माने बे लटारियाव गोलैगोन बिथाङा माने बे रुजुननायखौ सिजौ रुजुननाय भागखौ मोनगोन आरो बेखौ जों 20 जानुवारि खालि जों फोसावगोन आरो बे जे जाय बिथांनोखौ जों बे हांख्रायदों लटारि गेलेनानै जाय देरहासार जागोन बिथांनो जों बे सिजौ बरायनायाव गाननाय गासैबो ड्रेस जेरै दख'ना होन ब्लाउस होन बा जोमग्रा होन आर'नाइ बेफोरखौ जों होगोन आरो थांलाय फैलायनि जे खरस जानाय लोंनाय बेफोरखौबो होगोन होननानै दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जों फोसावखाबाय आरो बेखायनो जों सानसेनि हाबाफारि लानानै 22 जानुवारि खालि बाथौखौ माने सिजौखौ गायनाय जागोन आरो जोंनि गोथौआव गोदान जे बाथौ थानसालि लुदों बिनि गोजौआव जेयाव जोंना स्थायि जागोन स्थायि जेराव बाथौ जों गायसननानै जों निगाजि फुजा होगोन बेयाव जों 22 जानुवारि खालि सिजौ गायगोन आरो ओइ दिननिफ्रायनो जों माने बे थानसालिनि माने सिजौखौ माने निगाजियै लाखिनो माने अरायथानि थाखाय बेयाव लाखिनानै फुजिनो थिरांथा लागोन माने समायखिरा लागोन आरो साफ्रोम रायजो राजाखौ आं दिनै नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जाहाथे नैबे 22 जानुवारिजों लोगोसे 24 जानुवारिनि जे गोथार बाथौ सान बेयावबो नुजाफैनानै जोंखौ मदद होफैयो बाहागो लाफैयो बेखौ आं खावलायबाय आं बुंगोन जतदिन जोंनि बर' हारिया गावनि जोनोमनि सिगांनिफ्रायनो एबा जारिमिना मोनहासयै समनिफ्रायनो जायखौ खुलुमनानै जायखौ सिबिनानै जोंनि आबै आबौ आजै आजौमोनहा रायजो जाबोदों गथ' गथायखौ फेदेरबोदों शिक्षा दीक्षा होबोदों बे धोरोमखौ बयबो जुदि जों गिर्जा फैनानै आजावनानै लायाब्ला जों खौसेथियाव फैनो हानाय नङा आरो जोंनि जाथियाबो बर' हारियाबो गावनि धोरोम खोरोम साननाय हनाय सोदोमस्रि दं होननानै रावजोंबो गनायजानाय नङा बेनिखायनो आं सानो आरो जों बे खोथाखौनो जों बुंबोबाय थादों जे जोंनि बर' हारिया सेरला फेरस्रा होननानै गावनि जुदि समाज बेबस्था आरो जोंनि साननाय हनाय धोरोम खोरोमखौ जुदि एंगारनानै गुबुन हारिनाव थांनानै मालायनि रावजों जुदि जोङो इसोरखौ गाबज्रिनो हायोब्ला गावनि बिमानि रावजों गाबज्रिनायाव मा मोनसे खहा दं आं बेखौ साननानै मोना बेखायनो आङो हांख्रायो जाहाथे गुबुन धोरोमाव थांनाय गासैबो जोंनि बर' हारिया खौसेथियाव फैफिननानै गावनि बाथौ धोरोमखौ गोबोरनानै लाफैफिनो बिनि थाखाय आं आर'ज गाबनो हास्थायो। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।